गोलैबायसैलै हाय हाय बोरै खालामोब्रा एसे फोरोंलाय बिदिनो खालाम आंनिखौ नायनै हाय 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 आंना मोननैनि सारा थाङालै हाय आयै हाय गोलैलायबायसैलाय गोरोंलै नों आदा हायो नों आंजों ओइ नोंसोर आंनो फैसाखौ हरनो गोसो गैला नामाब्रा दाय मा जानला मोनला फैसा बिलाबायखोब्रा ए अनजामारालै मानसिफोरखौ नांगौआव होथ'बाय आरो दाना फेदला बुंलायबाय सालथे मानसिया थेफ्राफ्रा नंजायो फैसायाव गोग्गोमलै बियो गोदो उजिगासेयाव थैब्ला सारादुआव फैसा थाइसेबो हरफा जाखायगोनलै फाग्लाया ओंखायनो 100 200 लाथ'नायखौबाबो खें खें बुंलाबाय थायो ए दाना बिदिसो हेब्बाय आरो नोंसोर हराबा हरा बुंदोलै आं बिबाय थानो बायो खें खें ओइ सुखे हरगोनलै बारा सिन्था खालामनाङा मानसिफ्रा खोनागोन ना बिदि खें खें बुंबाय थानो नाङाब्रा सिख्लाफोर जामोनसै बबाव बिनो हरदेरबा गसोमोन बे साला थेफ्राया देरफुथिया होद फैसायाव बिदि सिख्ला खोथा गैयालै नोंसोरबो हरनांगोनथ' आंनो बिदि खाथायखौ लानांगौआ ओइ बुरबक दा मोना 8थानिया नांबा हरगोन आं नोंखौ फिसा बान्देल लानानैब्लाबो थां खुबैना होगोन आं नोंनि थाखाखौ मा फिसा बान्देल गिदिर बान्देल खालामनानै खुबैनो हाया नों बिखा फोरदोंना होगोन आं फैसासो बाबु मा सानदों नोंलाय हाब सुखे थिगैनो दंथारलै नोंना साननाया एबार नेक्स्ट उजिगासेयाव फैसाखौनो उजिथारलै नोङो आदसा बेखौ बाद होदो हरना हरा बुंदोल' आंहा खरसा जानो फैसा गैला 8थाना नांगोरथों होनबायना बुरबक थांदो मा मावनांगौ मावहैदो नुवाखै सिख्लाया अबा अल' गथ' नायलायथारदों सालथे बहानि जाखो सोरनि आलासि जाखो बेलाय बेनोथ' माथो नुफेरथाराखै बे हिन्जावखौ बे जायगायाव ओइ सुखे सिनाय नामाब्रा बबेनि बे आलासिया सिनायनाय माला आं नोंसिनो खोन्थायो आरो बेलाय बिगुरा गोसोआनो दायनासो ओंखायनो मेगनाबो गोजा गोजा बेना ओइ सुखे मिन्थिबा खिथादोब्रा सिख्लाया बबेनि जों सानदोंथ' हाबा जायाखै एसे लाइन लानांगोन खिथाहरब्रा सिनायोबा होद साहस दंबा गावबागाव रायलायहैलै आंबो सिनाया नोंसोरजों थाफाबा दा दामजागोनसैलै थांसैलां अबेनि मारब्रा मानसियानोथ' जि साइसखा सालाफ्रा सिख्लानि लबथ' एसे एदावना होनानै सोबा जाहोनलां सालथेलै नायसनहरनायनि एसे दावराव गेलेसिफ्रा दे हैया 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 hey hey हैया hey ए बे गामियाव फाल्थु फाल्थु सेंग्राफोर दं होननाया बिसोर नोगोनहाय गिथाव बाथाव फाल्थु नुखायो मानसिफोरखौनो hey ओइ आया बिसोरथ' आंखौ जंखायनो खायदा लाथारदों हागोन नोंसोर नोम्बैखौ जंखायनो
फाल्थुफ्रा नोंमारगौसो बिसोरनो मार साया सुआव अन्थाइजोंसो खुइनानै जंखायबावबायना आंखौ गेलेबावदो सालथेजों गेलेनायखौ मोजां मोनदोंदां हैया है हाय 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 हैया हाय मा जाबाय थादों बिसोर रग'नो है ये हायासो जाम्बाया 오래 피고 ओइ सालथे जोंबो आगयलांसै हनै फैगौ थौदो 살테 आंनि मुङा मानिबा रागा जोंदों सिनायाखै आं सोर जोंबा बोरै सिनायनांगौदि नोंबा अबेनि बिनिखायनो गोसोआव ला सिख्ला नुबानो जंखायलाबायनो नाङा सिनाया हसिया जोंथ' जेबो गाज्रि फाव खालामाखैमोन ना नों नायहरबा मिनिहरदोंल'सोमोन बेखौनो एफा गाज्रि मोनबाय बेबायदि मिनिहरनायल'बा आंबो जेबो सानामोन साया नोंसिनाव साया बेबायदि खुइहरबा 살테 नों माला खुइ हरलाबखो आं माला फैया बा आन्दायफ्लाबावबाय नोंसोरो आनैया खिथाहरखाथारदोंमोन आंनो बे जायगायाव सिख्लाफोर जंखायग्रा फाल्थु सेंग्राफोर दं होननानै 살테 नों खुइ माराखै नामा नैलै मा एरिबो आं फैथाराखै होमबा बोरैथो जाखो 살테 खोनसेल'बा जेबो सानामोन आंबो खोनथाम गाहाम खुइहरदों सालायलायनाय जों खुइयाखैलै सयथिबो नै 살테नि समाय नै सयथिबो सालथेनि समाय आंबो खुइथाराखै ए होमबा बे लामाजों थाबायलांनाय सैमाया खुइहरदों आरो आंखौ दस्राखौ जंखायनो हागौ नाथाय नैबेखौ जंखायनो हाया मिथिबाय सेसलै 살테 जोंना बे अन्थाइजों गेलेनायानो जों खुइथाराखैमोनब्रा बे अन्थाइजों गेलेनायानो जोंना बुहुल जाबाय सोर खुइलांखो दे ए बे सिख्लाखौ अन्थाइजों खुइनानै जंखायनाया दा आगार जाबाय आइयै बेजों लागोना सेंग्राफ्रानोलै सानै दंमोन फिसालथे लिंलेग्रा सिख्ला गोदान नुबाथाय जंखायो बिसोर खालि अन्थाइजोंल' खुइयो आं नंखायनो सिख्लाफोरखौ दा जंखाय होननानै बादा खाथारोलै मानिया फाग्लाफ्रा दे आं खोन्थानि र' नै नोंसोर मैयाना दाख्लै सिख्ला जंखायनाया अन्थाइजों खुइनाया आगार जादोंनो माला खुलियालै थेब्रा ए आन्दायफ्लादों गोख्रै डाक्टार सिकित्सा खालामना है नङाब्ला पुलिसनिसो केस होनो नागिरदों लांफैजागोनबो सालथे मारै जाखो मा जारौ नोंखौ अन्थाइजों खुइना जंखायदों नामा सोलाय औ आदा बेसेबा गिदिर अन्थाइजों खुइनाया नुवाखै खोनथाम गाहाम जों खुइथाराखैलै जारौ ओइ थेब्रा नों बबेनिफ्राय फैनानै जादेरना होफैलायखोब्रा आरो जों माला दाखालि सोरखौ अन्थाइजों खुइनानै आगार खालामोआ बिराद जाम्बा बुङोलै नोङो आन्दायफ्लादों नोंसिनि थाखायनो जों लागोआव सिख्ला गोदान आलासि जाफैनो हाला ओंखायनो आनैया खिथाहरखाथारदोंमोन फाल्थु सेंग्राफोर दं होननानै दा लोगो मोनसाननाया लोगो मोनमारबायसो आङो नोंगौ जारौ नोंसिना नोमानिया थिगखौनो खोन्थाहरदों बिसिनो फाग्लाफ्रा जों लागोआव बदनाम खालामजोब्बाय थेब्राव र' नोंखौ दाहायसो मोनगोन बेले माथो बेबायदिनोखा दुथां मानसिफ्रा सिगिखायो जुदि बे आदाया माबा मोनसे जानांगौमोन ना नोंसोर सानैखौनो हमखागोन आङो गिनाङा दा जुदि केसफोर होबायनांगौबा आं सापर्ट होगोन नोंजों जागोन जारौ बाल मोन्दों नों कन्टेक्ट नाम्बारखौल' होलांखा दाय थेब्रा नोंना बांद्राय एरना होनाया एरनानै होदोंसो होनलायबावो दहायनो नुजेनबानो सिनायखादों नोंसोरखौ माबायदि हरा दा मबाइला आं थुनानै होलांखानि बायसान्सनि थाखाय कन्टेक्ट नाम्बारखौ 9954
बेनो आदा आरो बिसिनो दाहो कन्टेक्ट नाम्बारखौ होआ होआ आं बिसिनो होआ जागोन जारौ गोनां जायोब्ला आं कन्टेक्ट खालामगोन आरो खोनासं गुबुन सिख्लाखौ जंखायनो हागौ दे नोंसोरो नाथाय आंखौ हाया दिनै फार्स्ट टाइमखाय गबाय नोंसोरो जुदि सेकेन्ड टाइम बेबायदि खालामनो नागिरबावोबा गोसोआव ला जोंनाबो सेन्देला दा लहानिसो जायो मिथिबाय बाय जारौ बाय ओइ नोंसोरो बे आदाखौ माबा मोनसे खालामोबा ना मा आंखौ माबा खालामनो नागिरदों नै थेफ्रा जोंखौ जि गाज्रि फानबायलै नोङो नोंसोरसो बुंना लानो रोङाखै दा जाम्बाफोर अन्थाइखौ आंसो खुबैदों मा हानो नोंसोरलाय मानसियासो थेफ्राफ्रा जानो हागौ सालागाव आंजों हाया नुवाखै मबाइल नाम्बार लाखिलायबावबाय आङो ए होदोलै बेखौ थेफ्रा देरफुसो इस आंना नांथारसिमोनथ' सालथे नाजाथारगोनलां बे मैयानि लोगो हमनाय जों जंखायनाय सिख्लाखौ बेखौ फोनांनानै जेरैबाबो लाथारगोन आं अब्ला आंबो नाजागोन ब्रा जायनो फोनांनो हायो बेनो मोनगोन नाजानायखौ गारनाङा है है थोस जायालै ओइस लाखि दंना गैया जाखोब्रा बे हिनजावखौ लोगो मोनफिननायनि र' नोंना लाखि गैयाबा आं जेरैबाबो फोनांथारगोन लाथारगोन आं बे हिनजावखौ वाइस नाङालै ओइ नांथारालै देलाय साल दे जायगा सोलायलै जोंना जायगायासो एसे मिलायाखैदांलै जै एबार अन्थाइ खनबाय डाइरेक्ट खुबैबाय नायनाय गैया जागोन औ जागोन जायगा सोलायैखायनो थिग जायाखै जै मैयानि हिनजावनि नोंसो औ नोंहालाय बोरैथो ग्रोब सफैलायखो आइदि आंखौ सब समाय अन्थाइजों खुइनानै जंखायग्रा नोंसोरो जों खुयाखैमोनथ' सयथिबो नै औ जों खुबैयाखै नै सयथिबो आंखौ खुयाखै नोंसिनि आखला बेबायदिसो लामा सामा दखान सखान थानानै सिख्लाफोर एदावग्रा नोंसोरो जाबायना दाना खिथाबाबो फोथायखानाय नङा बियो सालथे आइदि थाइनै अन्थाइ खुबैनाय आजां गाजांनो डाक्टरनाव थांनानै एक्सरे खालामहैजायाबा जाबावगोन आङो आंथ' बारा खरा खुबैखायाखैमोनलै सालथे नोंनासो बाराद्राय खरा जादोंदां सानैबो समान खुबैखानाया मा खम बारा बेलाय फाइनाल खोथा बुंदो मा खालामो दाना फाइनाल माने मा फाइनाल मा बे आघात जानाया ओरैनो हामगोन नामा आन्दायफ्लादों बाहाय गोख्रै फैसा हर आंनो एक्सरे खालामजानो फैसा औ फैसा नांगौ आंनो थाइसे अन्थायाव 2000 गासै 4000 ओरैनोबा एक्सरे खालामनायाव गोबां थाखायो फैसाया बेथ' फिसा अन्थाइ खुबैनायावनो 4000 फैसा नांगौ नोंनो जादोना दाना बे दाम गैयै अन्थायावनो 4000 ओइ দাদা ওই পাথরের দামটা কত নিয়েছিল এটা ঘরের পাথর হাজিরা সেন দিছে 3 টেলার মধ্যে 300 টাকা দিছে ন ঠেলা गंथामजोंसो 300नो दाना अन्थाइ थाइनैजोंनो होदो 4000 थैखाबायलै हरनो ना पुलिसखौ लेंहरनो आंलाय सिख्ला मानसिखौ अयनाय खालामोब्ला बेनि साजाया मा जायो मिथिया नोंसोरो नमस्कारलै दिनैनिफ्राय आं अन्थाइखौ आखाइ होथारला सालथे नोंनाव बेसेबां दङ नायनांगोनलै सालथे हरलाबायनोसै नामा बख'नानै बेल' नै आंनाव बेल' नै हरदो जा दं बेखौनो माखासेखौ आं मेनेज खालामसिगोन नोंसिनाव फैसा गैखाया सानखादों आङो हट आरो एबारनिफ्राय बेबायदि अन्थाइ खुबैनानै सिख्लाफोर एदावबावोब्ला सिदा पुलिसनावसो फन खालामगोन आं मिथिबाय
खुबैथारलालै खुबैथारला दिनैनिफ्राय खिन्थु जों नोंखौ खुबैथाराखैमोनलै माइदिबो बैखौसो